हाय माने प्रथम फार्स्ट माने सेरफांगुरि नेपालपारा बिसिडिसिनि आन्दाराव एबार बोसोरनिफ्राय फार्स्ट माने मोसौ बाजार खुलिनानै होफैबाय बहुत माने गोजोननाय मोनबाय माने आगोलहाय गैयामोन बाजारा ओमफ्राय एबारहाय फार्स्ट जाजेनबाय आरो टेन्डाराथ' जानानै थांदों 18 जुनावहाय दा जोङो माने दिनैनिफ्राय माने जों अपेनिं खालामनानै होबाय आरो जोंनि बे दतमा ब्लकआव खयथासिम मोसौ बाजार खुलिनाय जागोन मोनथाम दङ जोंनि आन्दाराव दतमा ब्लकनि आन्दाराव रामपला जाहैबाय रामपल केटल मार्केट बेयो आगोलनिफ्राय फुरानानिफ्राय दंबाय थाखायोमोन बनरगावआवहाय एबार गोदान जाबाय बेबो 50,000 बेबो ब्लक लेभेलाव जादों आरो नैबे जाहैबाय नेपालपारा आरो रामपला बिटिसि माबायावहाय टेन्डार जादों आरो गिबि खेबनि थाखाय जोङो बे सेरफांगुरियाव मोसौ बाजार खुलिनाय जाबाय सोर सोरनि नुजाथिनायाव दिनै बे बाजारखौ खुलिनाय जाबाय धन्यबाद नोंथांमोननिसिम जोंनि नेपालपारा सेरफांगुरि गौहाटनिफ्राय दा आङो खोब गोजोननाय मोन्दों मानो होननानै बुङोब्ला बै जोंनि माबा लकडाउननिफ्रायनो जोंनि बाजारा जोबनानै थांदों ओरै नर्दार्न पार्टआव रामपुर जिल्लायावल' दंमोन फुराना बाजार बेबो जोबनानै थांदों दा गोबांथार रायजो राजाफ्रा बिनि सायाव भुक्तभुगि जानानै थानांदों दा जों रायजो राजानि साननायखौ गिबिनिफ्रायनो जोङो सानबाय थाबोदोंमोन बाजारखौ बोखांफिननांगौ गौहाटखौ जों खुलिफिननांगौ बेबायदि सिन्था धारणाजों जोङो ज' सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो मोगथाङाव नुजाहोनो हाबाय आरो जों बेखौ थांनानै थानो थाखाय रायजो राजानि गेजेराव जोङो हाबै बुंनानै बे बाजारखौ जोङो फोथांनायाव कमिटिया स्ट्रं आरो जोङो लोगोसे बिभिन्न जायगानि बेफारिफोरखौ लेंहरनानै जोङो नैबे जायगायाव नुजानानै फाननाय बायनाय खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौबो जों खावलायगोन आरो प्रशासननि बेलायावबो जोङो बिथांमोनजोंबो जगाजग खालामनानै जे जोङो बिटिसिनि आन्दाराव जे गौहाटखौ खुलिफिनहोबाय दा बे गौहाट खुलिना मोननायाव जों खोब गोजोननाय मोन्दों दा गतिके जाहाथे फाननाय बायनाय लांनाय लाबोनायाव प्रशासननिफ्राय जेबो उसुबिदा खालामा बिनि थाखायबो जोङो प्रत्येक थाना थांनानै जोंनि गोदान हाथाइ खुलिनायखौ जोङो बिथांमोननो इनफरमेसनखौ जों बिजोबगोन जाहाथे जोंनि फाननाय बायनाय आरो लांनाय लाबोनायाव जेबो उसुबिदा जाया नोंथांमोननि बे मोसौ बाजार खुलिनायनि मेइन उद्देश्य थांखिया बिनि मेइन थांखिया जाहैबाय दिनैहाय गामियाव रायजो जानाय मानसिफ्रा दाउ अमा मोसौ मोसाजों जरित अट'फोरखौ जरित दङ दा बेखौ फिसिनानै जुदि मार्केट खालामनो मोनाब्ला फाननाय बायनाय जायाब्ला बे फिसिनायनि मुल्य जेबो थाया दा गतिके गामियाव थानाय जोंनि आइ आफा बिथांमोनहा बे सर्सजोंनो गाव गावनि गथ' गथायखौ लालन फालन खालामो माबा गथ' गथायखौ फोरोंनायाव जथेस्थ' जोङो हेफाजाब मोनो ओंखायनो जोङो बे दाउ अमा मोसौ फारौ फिसिनाया जाहाथे जोंना स्ट्रंसिन जायो रायजो राजाजों क्लस रिलेसन लानानै बाजार थायोब्लासो जिनिसफोरखौ फिसिनो आरो बिनि उचित मुल्यखौ मोनोब्लासो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोहो मोनो बिदिबा रायजो राजानिसिम जोंनि बर' रायजो राजानिसिम मा फोरमायनो सानो आं बेखौनो फोरमायनो लुगैयो जे दिनैहाय गोबांथार जायगायाव मिथियाखै बे मिडियानि गेजेरजों जाहाथे नेपालपारानि सेरफांगुरिनि बे गौहाट गोदानै खुलिनायाव रायजो राजाफ्रा लोब फैनानै जगदान होयो गावनि नांगौ माबाफोरखौ मुवाफोरखौ लाबोनानै फाननानै उचित माबा मोनो बेखौ आङो रायजो राजाखौ आं खावलायो जाहाथे प्रत्येक गामिनि प्रत्येक एरियानि
प्रत्येक ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैनानै जोंनि बर' हाटखौ जगदान खालामफैयो आरो जाफुंसार होयो आं बेखौ खावलायहरगोन आरो थेंक इउ बाजारा माबायदि सोलोंदो बाजाराथ' गोदान हिसाबै मोसौआबो बुरजा गाखोखादों नोंथाङा मा बुंनो सानो जोंनि दैदेनगिरिफोरखौ आंथ' साबायखर मोनबाय जेरै मोसौ बाजार सेरफांगुरि नेपालपारा एलेकायाव खुलिनानै गोजोन मोनबाय आङो जोंहा मोसौखौ फाननो मोना माबा मोना बेसेबां 7 बोसोर गोजोन बेसेबां खस्थ' जादों दा नै बाजार खुलिनानै जोंहा मोजां मोनबाय नै आं मोसौखौ मासे लाबोबाय 7,000नि फानबाय ओमफ्राय कमिटिनिफ्राय 300 थाखा बक्सिस मोनबाय आर'नाइ मोनबाय बहुत धन्यबाद मोनबाय आङो नोंथाङा गिबि खेब फानगिबि रायजो राजानिसिम मा फोरमायनो सानो आं मोजां मोनबाय बाजार खुलिनायखौ रायजोफोरखौ मोजां मोनबायब्रा आंबादि रायजोफ्राबो बाजाराव लाबोनानै फानथों बाजार खुलिनाय होबाय सेरफांगुरि नेपालपारा एलेकायाव बिराद धन्यबाद हाग्रामा एलेकायाव दा जोंनि सेरफांगुरि नेपालपारा बाजार खुलिनो मोनबाय मोजां जाबाय धन्यबाद ভাল লাগছে বহুত ভাল লাগছে তাতে আর আমার হাকামা স্যার তাতে বাজারগুলা আরো ভালো করে চলাবার দেয় তাতে কি করে রাস্তাঘাটে কোনো অসুবিধা যাতে না হয় আর যেন মানুষগুলা গরু বেচা করিবার লাগে সবাই পয়সার দরকার হয় এবার ঠেকা হয় বেচাবার না পায় বহুত অসুবিধা হয় এবার ল'ৰা ছোৱালী পরিবার কারণে পয়সা না পায় গৃহস্থ মানুষ এটা কারণে বহুত অসুবিধা পাইছে এখন বাজার খুলছে বহুত ভালো লাগছে এই সেরফাংগুড়ি বাজার কিরকম হবলাই তুমি বিচাই ভাল বাজার খুলিবার লাগে ভাল হবার লাগে আরো এতে ডেভেলপ হবার লাগে সেরফাংগুড়ি এলাকাটা ভালো হবার লাগে রাইজো রাজার কি পাবো মানে জন্য খুব ভালো রাজার কারণে বহুত ভালো গরিব মানুষ এটা আমার শিবরামগুড়ি বাজার ওপেনিং গরু বাজার ওপেনিং করাতে আমার খুব আনন্দ লাগিল রাজ্য রাজাকে আমি অনুরোধ করব সবাই বাজারের মধ্যে আসিয়া সবাই গরু বেচাবার আসবেন আর পাইকারি গেলেও আমি কয়ে আছে যাই যেখানে থাক